মানে কত তাস আসিনি মানে আসুক দুর্ভাগ্যনি বিষয় ডিপার্টমেন্ট ট্রাইবেল ওয়েলফেয়াरनि फादाव गुबुननि बरक द्रक जति अंखे जेटा अंग आबहायनो जों बायदिनि अंखा जों घंटा पर घंटा नासिङि अलरेडि पारमिशन नाजाक बरनि थानि किन्तु जों बरक बाय मालायनानि परे कयेक घंटा नासिङि फाइनाली मालायखा केसब करबाय मालाय वो साखा जों बनो कयखा जे एटलिस्ट नरक डेट एक्शन खायदि खालायदि किन्तु रायरावनि स्कलारशिपनि प्रब्लेमनो सल्व खालायदि बो साखा तिनि खानानि विषय आबहाय खरक बुसुक दं स्कलारशिप माया बरनि कासे लिस्ट नामै रुनानि बागै हिंके जों कयनाय जारा स्टुडेन्ट तंनाय नरकनि तिनि जारा बीएड नि स्टुडेन्ट दंबो दं बरनबा आनि नम्बर जा ओ नम्बरनि थ्रुते आनि व्हाट्सएप नि थ्रुते फाना नरकनि जारा जारा माया ख नरक स्कलारशिप नि लिस्ट रहदि जों जमा रने बिनि पर नरकनि विकल्प व्यवस्था खालायनाय के सेकेन्ड जे तिनि डिमान्ड तंग माने डिमान्ड तो बरक साखा जों साखा बरना परमानेन्टलि हस्टेल वार्डन नि खालायनानै बागै हिंके बरक के सावा अब पसिबल या अब आउटसोर्सिंग नि बिसिं तिसे आंना के परमानेन्टलि जदि जतखन वार्डन नि कंगे हिंके इनके अब कोनो अब माने जों अब कोनो सल्यूशन नुबो हाय मा तंगे थार जेटा जों डिमान्ड खालाय माने हस्टेल नि फी अब इंक्रीज खालायनानै बागै जेटा 80 टाका रोजागै तंमाने अब बरक सन ककलखा और 80 टाका नि सायफाना तब बारि रनाय अब बरक प्रोसेस चलि दं जों पाइथागा आबनो सानाय जारा स्कलारशिप नि तै प्रॉब्लेम मावै तंनाय जेहुता अब नरक जतन लिस्ट रहदि लिस्ट रुहर माने पर जों बरना जमा रेनाय आबनि पर जति अंगिया हंके जों ताबो खलाय मान जों सिरिं सिरिं तंगला आबनि बाय जों जोंनि अर्गानाइजेशन तरफ থেকে এবং नरकनि तरफ থেকে कारण जों टीसीओ अलवेज नो स्टूडेंट नि ओ स्कॉलरशिप नि दिन न तै बाकी प्रॉब्लेम रहन तै जों बाय बाक्सा जों तंग आगे बदिनबो तंनाय आबनो कयनाय जे इशू प्रॉब्लेम मावनाय रहन तै ताबुक जे साका नरक लिस्ट जोंनि अथरति रहदि जों जमा रेनाय